खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब नेसनेल बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा रेभिनिउ डिपार्टमेन्ट आरो इरिगेसन डिपार्टमेन्ट, एग्रिकालचार, ग्रेड 4 डिफेन्स, फरेस्ट डिपार्टमेन्ट बेफोरनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारनांगौ दं लोगोफोर। दा नोंथांमोनाथ' निउस पेपारफ्राव फरायोबा नोंथांमोना नुदों जानांगौ जोंहा रेभिनिउ डिपार्टमेन्टआवबो गोबां रोखोमनि साख्रिनि भेकेन्सि ओंखारनानै दङ, माने खालि जानानै दङ। दा बे रिक्रुटमेन्ट प्रसेसआ स्टार्ट जाथ'वाखै। ओमफ्राय जोंहा बे आसाम पुलिसावबो जोंहा रिक्रुटमेन्टआ 35,000सो गासै टटेल भेकेन्सिया खालि जाना दं होनदों, नाथायबा दासिमबो रिक्रुटमेन्ट प्रसेसआ सोलियाखै। दा लोगोफोर आं बे भिडिअ'जों नोंथांमोननो खोन्थागोन बेफोर डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय साख्रिनि एप्लाइफ्रा माब्ला जागोन आरो फरायनायफ्रा बेसेबां नांगौ नोंथांमोना बेफोरखौ जाहाथे मिथिखानानै लायो। बिनि थाखाय नोंथांमोना बयबो भिडिअ'खौ जोबजासिम नाय आरो लोगोफोर बे साख्रिफोरनि एप्लाइ अनलाइना माब्ला स्टार्ट जायो बेफोरनि आपडेटखौ एसे मोजाङै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना बयबो गिबियावनो बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर नोंथांमोना निउस पेपारखौ फरायनानै नायदोंबा नोंथांमोना आपडेटखौ मोनदों जानांगौ। रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्रायबो जोंहा गोबां साख्रिनि भेकेन्सिया दा खालि जानानै दङ। दा बे प्रसेसा जासिगोन लोगोफोर दाखालिबावैसो बे रेभिनिउ डिपार्टमेन्टनि बे बुंदोंमोन, मिनिस्टारा बुंदोंमोन बेहाय नोंथांमोना निउसखौ नायदोंबा खोनाखादों जानांगौ। रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ दा बिथांमोना बानायगासिनो दङनो, फरायनायफ्रा बेसेबां जानांगोन बेफोरनि बागै बिथांमोना दायो डिटेल्सयै नायगासिनो दंनो। ओमफ्राय इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्रायबो फैखागोन। एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा दाख्लैनो स्टार्ट जाखादोंमोन, नाथायबा बेयो दायो आरोबाव गोदानै स्टार्ट जानो हागौ बायदि ग्रेड 4नि साख्रिया फैगोन। आरो जोंहा आसाम पुलिसनिफ्राय जोंहा गासै 35,000 साख्रिनि भेकेन्सिया खालि जाना दं होनखादों। दा बिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआबो बे जुलाइ आगस्ट बे मास मोननैनि गेजेरावनो जोंहा स्टार्ट जानो हागौ बायदि। फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिनि सिगांनियाबोथ' एप्लाइ खालामदोंमोन, दा बिनियाबो जोंहा एग्जामाबो जायाखै। दा माला जागोन बिनि आपडेटबो गैया। दा आरो गोदानै रिक्रुटमेन्ट प्रसेस जागोन बेखौ नोंथांमोना बे साननैसोनि उनावनो आपडेटखौ मोननो हागोन। रेभिनिउ इरिगेसन बिनि बागै नोंथांमोना बे जुलाइ नङाबा बे आगस्टनि मासनिफ्रायनो एप्लाइ अनलाइनखौ खालामनो हागोन। दा लोगोफोर नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टनिखौ मोनसे आपडेटआ जाहैबाय बे, जुदि नोंथांमोना बे आसाम गभर्नमेन्टनि साख्रिखौ मावनो सानोबा नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ थानाय जानांगोन। माने नोंथांमोना बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ बानायना लानांगोन। जुदि नोंथांमोना बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा बे रेभिनिउ डिपार्टमेन्टआनो जा, इरिगेसन, एग्रिकालचार, ग्रेड 4आनो जाया मानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटखौ बानायना लानांगोन डिस्ट्रिक्टनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसनिफ्राय। नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ माया, जेनेबा बाक्साबा नोंथांमोना बाक्सानि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव थांनानै नोंथांमोना बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि कार्डखौ बानायना लाहैनांगोन। दा बे कार्ड बानायनायाव लोगोफोर नोंथांमोना जेबो होनो नाङा, नोंनि बे गासिबो फरायनायनि मार्कशीट बे गासिबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स खालामना लांनांगौ। ओमफ्राय फट'खौ होबानो नोंथांमोना आधा घन्टाबो नङा, खामानि मावनायनिसो खोथा, 20 मिनिटनि उनावबो नोंथांमोना बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ मोननो हागोन। दा नोंथांमोना बेखौ जाहाथे बयबो बानायनानै लाखायो जुदि नोंथांमोना साख्रिखौ मावनो सानदोंबा आसाम गभर्नमेन्टनिखौ। दा लोगोफोर फरायनाया जोंहा बे इरिगेसन डिपार्टमेन्ट, एग्रिकालचार बेफोरबायदि जेरै आसाम पुलिस बेफोरनिखौ जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना क्लास 12 बेफोरबायदि एप्लाइ खालामनो हागोन। ग्रेड 4निखौ क्लास 8 पास जानाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन। आरो रेभिनिउ इरिगेसन बिथांमोननिया क्लास 10 पास जानायाबो दङ। दा डिग्रि पास जानाय बिथांमोनाबो आसाम पुलिसनि बे एसआइनिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना डिग्रि पास जानाय बिथांमोना जेब्ला एसआइनि रिक्रुटमेन्टआ फैयो आसाम पुलिसनिया। आरो ओरैनोथ' जेरै जेनेरेल डिउटि बेफोरबायदिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानोबाथ' मेट्रिक पास जानाय, क्लास 12 पास जानाय बिथांमोनानो बे आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर बेफोरखौ साब इन्सपेक्टर जेनेरेल डिउटि बेफोरखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो रेडि लाखायो बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ। नोंथांमोना बे गासै 1 लाखनि साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारगोन होन्दों नालाय, बिथांमोना बे बोसोरसेनि गेजेराव मावफुंगोन होन्दों बेखौ। नोंथांमोनाथ' बयबो निउसाव खोनादों जानांगौ बेखौ। दा बेनिखायनो दा रिक्रुटमेन्ट प्रसेसा जोंहा बे जुलाइ आगस्ट बे मास मोननैनि गेजेरावनो जागोन। नोंथांमोना जाहाथे बयबो बिनिखायनो बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ बानायना लाखायो। आं नोंथांमोननो भिडिअ बानायना होगोन। जेरै रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्रायबो जुदि रिक्रुटमेन्ट फैयोबा आं नोंथांमोननो मोनसे मोजाङै भिडिअ बानायगोन। इरिगेसननि फैयोबाबो एप्लाइनि प्रसेसफोरखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो बिनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय। साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन बड' जबनि चेनेलनि गेजेरजों। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन लोगोफोर। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो बड' जबनि चेनेलनि वाट्सएप ग्रुपबो दंखायो, नोंथांमोना बे जइन जानानै आंजों कानेक्ट खालामनो हागोन। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।